खुलुमबाय दिनै मोनाबिलि समाव बर' रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनाबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायदों। अनानै भिडिअखौ फारि फारि जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं आसाम पुलिसा नोगोरारिफोरखौ गोसो गोरबोनि रादाब होनानै हलिखौ रैखाथियै फालिनो खावलायदों। रायजो नाङैनो फोरबोआरि हलि फालिथायखौ नोजोर होनानै आसाम पुलिसा गावनि नोगोरारिफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय मोनसे बिबानगोनां हाबाफारि आजावदों। आसाम पुलिसा ससियेल मिडिया प्लेटफर्माव मोनसे गोसोआरि खौरां फोसावदोंमोन, जेराव बयखौबो रैखाथि आरो बिबानजों गोरोबथा खालामाजासे हलिनि रंजालु गोसोखौ रंजानो खावलायदोंमोन। बे खौरांजों लोगोसे मोनसे गोसोखौ दांनो हानाय भिडिअबो दंमोन, जाय हलिनि गोसो गुदुं सुबुंफोरखौ गाबफोरनि स्प्लेशआव गावसोरखौ दोबैहोनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। लोगोसे गासै फालिथायफोराव सोदोमस्रि आरो रंजालु आखुखौ लाखिनायनि गोनांथिखौबो दिन्थिदोंमोन। भिडिअआ गोब्राब गोसोखांहोग्रा फोरमायनानै लामा रैखाथिखौ रोखा खालामनायनि गोनांथिनि सायावबो नारसिनो, जेराव जौ लोंनानै गारि सालायनाय, हेलमेट गाननाय, सिट बेल्ट ज' खालामनाय आरो ट्राफिक नेमफोरखौ गोख्रोङै फालिनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों आसाम पुलिसा। नैथि रादाबाव दं बे बुहुमाव जानो हाथावैयाबो जानो हायो। बेबादिनो गावनि बिगुरखौनो हाख'नानै गावनि बिमानो सेन्देल बानायनानै दान होदों सासे सुबुङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मध्य प्रदेशनि उज्जैननि थागिरि रौनक गुर्जरा गावनि बिगुरखौ हादलाबनानै गावनि बिमानि थाखाय आरो गावनि बिमाखौ गोथौ अननायनि नेरसोन हिसाबै गावनि मोदोमनि बिगुरजोंनो जरासे सेन्देल बानायनानै अनथोब हिसाबै दान होदों। मख'नो गोनां बाथ्रा बावदि रौनक गुर्जरा रामायणखौ नेम बायदि फरायबाय थायोमोन आरो रामनि थुलुंगा मोननानै बे खामानिखौ मावदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थामथि रादाबाव दं आसाम कंग्रेसनि सासे MLA मैया रबिबाराव बिबान एंगारबाय। बिथांनि मुङा जादों भरत चन्द्र नर। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा गावनि बिसि रानि नरनो लखिमपुर लकसभा बियाबनि टिकेट होयिनि थाखाय कंग्रेस दोलोखौ नागारदों। बिथां भरत चन्द्र नरआ कंग्रेस हान्जानि गागि दैदेनगिरिमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं फाखुवानि रंजानायनि गेजेराव सेला फुरिखादिया दैमायाव गोग्लैना गोमानाय सासे सुबुं। हलिनि रंजालु आबहावानि गेजेराव दुखुवाखानियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। दालाइ खोन्दोनि सोनारि साफरि केनकुरि ओनसोलनि सति फाथिया गामिनि सासे सुबुङा सेला फुरिखादिया दैमायाव गोग्लैयो आरो गोमायो। बे दुखुनांथाव जाथाया आबिरनि फोरबोनि गोसोखौ खम खालामदों। जाथायनि गुवारै फोरमायनाय बायदिब्ला सनारि साफरि पुलिस थानानि सिङाव थानाय सता फाथिया गामिनि 35 बोसोर बैसोनि जगेश सुथिया दिनै समबारनि फुंनि 9:30 रिंगासोआव खाथिनि सेला फुरिखादिया दैमायाव ना हमनो थांदोंमोन। माखासे समनि थाखाय दैमानि रुगुङाव गंसे नावआव ना नागिरनायनि उनाव बियो हरखाबै दैमायाव गोग्लैयो। ओनसोलनि जायगानि सुबुंफोर आरो बिसिया जाथायखौ नुदोंमोन आरो बेखौ रैखा खालामनो नाजादोंमोन, नाथाय फेलें जादोंमोन। उनाव रायजो राजाफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो गासै दैमानि बिखायाव नागिरो, नाथाय सोमोन्दोखौ मिथिनो मोनाखैमोन। हाग्रामानि सुबुंफोरा दुखुवाखानियाव SDRF हानजानो खौरां हरो। SDRF रौनियाफोरनि मोनसे हानजाया दैमानि बिखायाव नागिरगासिनो दं, नाथाय दासिम बे सुबुंनि जेबो थावनायखौ बोखांनो हायाखै। सेला फुरिखादिया दैमायाव थान्दायनाय समाव सासे सुबुं गोमानायनि खौराङा ओनसोलनि थागिरिफोरखौ गिखांहोदों। दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।